नै लोगोफोर जोंहा मा जानो नागिरदों हरनि गेजेरावसो बेबो मालायफ्रा जायोनो फुं बेलासे मोनाबिलि जोंनिया हर गेजेरावसो हरनि 8टा जालायबाय होमबासो जोंहा नैया जानोसै जुमब्रा खुरैसे खुरैसे नुबांलायाखै नैया जि टेस्टिखा गोथावथार होबाय नाङा दै लोगोफोर तेजपुराव गायनाय गैयाबाबो मोनजायो नैया आगोतिया आगोतिया माने टाउन जायगायाव एसे गोजौ गायना लादों नालाय दं आरो थायहांदों एबारसो फार्स्ट थायदों आसु गोजा जालायनाय फार्स्ट जादों एबारसो माने थाइजेनदोंसोना बारा थायाखै आरो बोसोरथामावनो थायदों माथो नार्सारिनिफ्राय लाबोनायमोन ओंखायनो थाब थायबाय खोमा माबा नांगौमोन बेयाव नारें दंफाङाव दुरुं खानानै नै नङा मोना जानायखाय माबादिया ना देखायब्ला थाफ्लांदिया जि मोजां मोजां जादों माने गिदिर जादों आरो थाइजेननायखायसो नामाथाय गोजौआवसो जादों बिबार बारिनो बरियानो जों हट'नि स्ट्रबेरि बागान बिबार बागानाव नाय लोगोफोर ओरैबायदि समायनाखा बिथिंबो गोजा गोजानिया माबाया बिलाइया बिबार स्ट्रबेरि जानोबा सोरबाफोर फैनाया आरो इथिं स्ट्रबेरि लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरनांगौबा थायसिगोनसो नैया मोजां जाखाजोबदों अब्ला जालांबाय थानोसै खुदै गनांला लोगोफोर टेस्टि थाम्फैबो फैहांलायबाय सानावनो जायो जोंनिया हरावसो थाम्फै ख्रेब ख्रेबनो गोथाव जाथारदोंहाय रसबो दं गोबाब संख्रि गोदै थेवबो संख्रि एसे माबाबाय माबाखै थेवबो रस दंना नांगौबा लांफै लोगोफोर खाथि खाथिनिया मोनलांगोन गोजानद्रायनिया मोनलांनाय नङा एबारसो थायदों फैजेनहांबानो गायनायमोन ना मोनजाबाय ओंखायनो थाबनो जोंना देकारगावनि बियानिया नुसनबायदोंबा थाबनो भिडिअखौ लांफैदे आसु गोदैथार ओरैबायदि आलायनानै भिडिअ बानायनो हागौमोन ओमफ्राय हिसाबजों बे नारें थाखानाय हिसाबजों नैबे फिसा फिसा होनदों खुरैसे जाबाय मा होनदो
คือแบบมันตัวก็แบบคงเปลี่ยนอ่ะก็แล้วไม่คิดนี่คือจุดดัง बिदिया मिथिगौलायलायदों बाय लोगोफोर आलुखौ लाजोब्बाय सानलुआ